ओइ साला बुरबक, मानो गाबबाय थादों नोंलाय? ना नोंहा हिनजावसो थैजादों ना सोरबा हिनजाव सिख्लाखौसो एदावना बुना हरजादों नामा? नङालै। सुमार लायथ'नो साला फैसा लांनानै फैसाखौबो होफैफिनला 5 लाख गोजोन लांदोंमोन। आरो बे समराबो साख्रियाव होनो होननानै 10 लाख लांदोंमोन, बेबो होफैफिना। सुवारफोरखौ मालाबा लोगो मोनबा सेहा मोनामहोगोनलां र'। माखौ गाबलाबाय थाखो? मा गोदान बाहाना जालायखो? बाहोना नङालै बिमा, बे मोननो गोनां फैसाफोरखौ मोनिखायसो दुखु जागासिनो आङो। मानि मोननांगौ दं नोंहा? थाइसेबो गैजा रोङियानोसो। गोदोबा आंखौ मालायनि BMW सालायलायनानै थगायना लाबोनानै मालायनि गारिनि ड्राइभारानोसो। माब्ला होनो हागोन नोंलाय आंलाय सनाखौलाय? आंनो दिनैनो नांगौ, जेब्लायबो थगायनायल'। इसोर बिमा, थगायाखैलाय आंनि जिउ, नोंखौलाय मानो थगायनो आंलाय? सनाल'सो मोननांगौना नोङो? नों आंखौ सनानि थाखायनो द्रायबाय थायोना? बैफोर थगायना लांनाय फैसाफोरखौ मोनबाथ' नोंनो सनाखौ नोंनो मा लांखायावनो होखासिगौ आङो। आरो गारियाबो बेबायदिनो बिसोर थगायना लाना थांदों, नङाबाथ' बे गारिया आंनि सिलायाव गांग्रां थाफैथारो। नोंनि गाबलायबाय थानाय जाया बेयाव, आंनो मा मार सनाया लाना फै। थां। मा खालामना लाबोयो? आंनो दिनै माबार सनाया लाबोना फै। मा हिनजावफ्रालाय फंसे बाथ्राखौनो हमथाबाय थायोलै? थगायनो नागिरबाबो थगायनो हाथारा माथो। मोनसे बाथ्राखौनो हमथाबाय थायो, जानायनि लोंनायनि सानफ्रामबो बे फंसेखौल' बुंबाय थायो। जायखियानो जाया दिनैथ' माबा मोनसे खालामखाथारनांसिगोन आङो, नङाबा जानाय नङा। होद थांसैलां। ला ला मोसौआथ' मानै माथाम दङ, अबे मासेखौ लांनो? दाथ' खावनायनि सिगां एसे महरखौ सोलायना लानांगोन ना। हैद र', बै मासेयानो थिग जाथारगोन। मोसौआथ' बिनि गिदिरसिन र', बेखौनो दाम मोनगोन। ला ला ला। हे, बेथ' मोसौआ जानोसै खोमालै। मा खालायनो नागिरखोलै बेलाय जाहानि मोसौखौलाय? ओइ ओइ, मा खालायनाय जादों बियो? हे, माथो नुहुरबायलै। हे, होसोबोथारबाय माथो। ओइ, मोसौखौ मा बोलांखो? खारनांसिगोन। मा खालायनाय जादों बियो? साला सुवाद मोसौ खावनो नागिरदों। मोसौ खावग्रा साला सैमानि फिसा, सोरलै नोङो सोर? ओइ साला नोंसोर सुवाद। ओइ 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 ओइ, मा जादोंलै? मानि दावराव? ओइ मोसौ खावदोंलै, जाहानि मोसौ खावदों साला सुवादा। ए थोनांगौलै सालाखौ। ओइ मोसौ खावग्रा साला। ओइ साला। मार' आं खावनो ना खावाखैलै मोसौखौ। हिनजावा आंनो सना बिबाय थादों, ओंखायनो फैसा गैया नोंसोरनि मोसौखौ खावफ्लांदों आङो। आरो बिदि बुंहरदों। दाद साला बुरबक, फैसानि गलाम, फैसा खामायनो रोङा। नो ला नो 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 लाबावनो नो लाजोब। फैसा खामायनो रोङा जाम्बा साला, साला सुवाद। साला सुवार, फैसा गारसावलायना होनो हानाय मा दंजायो नोंहा? मा दंजायो? साला बुरबक, खोनासं। आलोक निरन्जन, आलोक निरन्जन। दिनै आंनाव दं, गाबोन नोंनाव थांगोन। ओइ साला सैमा उजा, मानि दावराव बेयाव? मानि आन्दालन हा? मा धरना बेयाव? मानि धरना हा? थोरजहम फिसा थोरजहम, आं नोंनि रागाखौ बुजिदों। मा रागा हो? मा रागा? बाराखौबा देख्लांदोलै अजा हा, गुनजेर बायदि औरै औरै जाग्रा अजानि जात साला। कन्ट्रल फिसा कन्ट्रल, रागाखौ कन्ट्रल खालामनांगौ। मा कन्ट्रल हा? मा कन्ट्रल? मा मावना होनो हागोन नों आंनो? हागोन फिसा हागोन, नोंनि दुखुखौ बुजिदों आं। नोंहा दाखालिसो थाखा हरनांगौनि गिदिर घटना थांबाय, दा नों बिनिनो टेनसन। बे टेनसनखौ आं गोजान खालामना होगोन फिसा। आदसा अजाया रोंमारगौ नामा रा बेलाय? रोङाब्लाथ' आंनि जाथायखौ माबोरै मिथिगौ बेलाय? बाबा, आसलथे आंना घटनाया गिदिरानोमोन। आं माबोरैहाय बे जेंनानिफ्राय बारग'नो हागोन साननानै लामाखौ मोनासै बाबा। आं बुजिदों फिसा, नोंनि दुखुखौ नुनानै बेफोरबायदि खामानिया आंनि थाखाय दै लोंनाय बायदिसो। बिदिबा मा राहा खालामनांगोन बाबा आङो? राहाया जेबो नङा फिसा, गोरलैथार। थाखा फुजा खालामनांगोन। थाखा फुजा? थाखा फुजा। हाब बाबा, बेसेबां बुरजा बाबा? नों जेसेबां हरनांगौ बिनि खावसे खालामब्लानो जागोन। अब्लानो नोंहा जेसेबांखि जेंना दंमोन स्रां जाजोबगोन। आरो जेसेबां सना रुफाफोर दं बेफोरखौ बावनाव होफाबाथाय भगबाना गोरलैसिनावनो मानियो। दे जागोन बाबा जागोन। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। आइफोर आफाफोर, मैदेरा गाबो अदालगुदियाव, मानसिया गाबो सिजौ गुदियाव। नै दिनै फिसाफोरा थाखा फैसा सना रुफा होनानै जाख्ल' अजाखौ लानानै नों आफानियाव खैफोदनिफ्राय रैखा मोनथों होननानै आर'ज गाबदों। मोजाङै मोजां जाफुंहोनांगोन दै आइ आफा। औ दे फिसाफोर, नोंसोर मेगन हुसिबनानै खुलुमदो, आर'ज गाबदो। खिन्थु मबाइलजोंबो नायनो मोना दै, नायब्लाथाय हले नोंसिनि मेहनता बेखार जागोन, दैयाव थांगोन। जागोन बाबा। दे खुलुमदो फिसाफोर। आं जेब्ला नायनो थिनो अब्लासो नाय दे। दे जासिगोन दे। नै बेखौ नोंसोरो आलमारियाव दोन दै, खिन्थु बेखौ 7 साननि उनावसो नायनो मोनगोन दै। बोरैबा जुदि बाय मिस्टेक नायफ्लाङोब्ला बरबाद जागोन नोंसोरो। दे जागोन बाबा। बा बोरै मिथिखो आरो नों बोरै थांखो? हाब नोंनो आरो बेखौ खोन्थालायबावनांगौ आरो हो? आं सानसेखालि मोनसे जायगायाव गोदाव सोराव जिरायना दंबाय दंमोन। आंनि आखायाव मावनो थाखाय जेबो खामानि गैलामोन। सानबाबो सानबाबो आं आगोर मोनासै। बे समावनो माथो बै नोंसिनि न' खाथिनि दाउखा माहाजोना थाखा थगायनायनि हमजानानै माथो बिराद थाखा फरिनांगौनो। औलै बेना खिलि बिलायानो जोबला, दाख्लैबो थगायबावलायबायनो 10 लाख अरनजायनिफ्राय। ए नंगौ। एबार खनसे मिथिङाव बिगुर बिसि जासिगोन बियो। बे समावनो आंनाव मोनसे खायदा बोराय फैदों। दिनैजों 7 दिन जाबाय, दाहालागै नायसिगोन बिसोर थफ्लाखौ। नायबायब्ला साला अजा, बेनिखायनो गिदिंग्रा अजाखौ फोथाय जामारा। बिमा बिमा, नोंमारखौसो मालायखौ थगायबा थगायजाफिननाया।